मैखोमखौ गाननानै गुबुन हौवाजों सासे आरो नों मा सोरखौ नोंखौनो होनदां आं मैखोम माथो सोरजोंबासो हाबा जासिगोननो नोंना मैनाया मा जाखो मा जादों बेलाय मानो फनबो एसएमएसबो जेबो गैया आंथ' मिन्थिनायाव बिजनि सुदिमपुरि ना मानिनोलै होद मा एफा गोजान गोजान जिरायखो खाथियाव फैब्रा रावबो गैयाना है नोंनाबाथाय बिदिल' सोरबा नुगोनबो मिथिया ओइ नोंसोर खोनायाखै नामा माथो मैनाया सोरजोंबासो हाबा जासिगोननो सोर मैनाब्रा मा मैखोम गोसथोनाया औ हाब बै आसोलफोर मैखोमा दा बहाथायलै नुथ'ला माथो होद बुहुद गाज्रि अबस्थालै बियो दासिमबो बेखौनो बावनो हाया जाया लोङा खालि लोंसोबोल' मैना नोंखौनो लोगो मोनगौबा साननानै फैदोंमोन आं मानो फन एसएमएस जेबो थांला नोंनियाव मा खालामना लाखो नों मैना नों आंखौ जौ सिगारेट सोबबा रागा जोङोमोन रायोमोन आंखौ दिनै नों मानो बिनिनो फाग्ला खालामलांखो सना आं नोंखौ बजबनो हाला मैना नोंहा गुबुन जाखाबाय थाथ'दो बेनो नोंनि मोजां मोननायनि बान्था दिनै सोर दं मैना सोर दं आंखौ बुजायनो आंखौ गोजोन होनो मैखोम नोंनि मैनाखौ मोजां मोननाया गोथारमोन मैनाया नोंनि गोथार मोजां मोननायनि बान्था हिसाबै दुखु लांदों नाथाय मैनायाबोथ' साजा मोननांबायना मैना नों मानो इसिबां गिदिर गोरोन्थि मावखो नों मिथिगौना मैना नों आंनि बिखानिफ्राय गावलांनाय समनिफ्रायनो आंनि मोखाङाव मिनिनाय गैया लोगोफोर आं आंनि गावनाय बिखा बायग्लिनाय गोसोजों माबोरै मोजां जाफिननो हानो मैखोम नों नोंनि गोसोखौ लोरबां दाखालाम